लोगोफोर जोङो दिनैहाय फुजायाव थांनो नागिरदों दिनै बासानिबो फुजायाव थांनायनि सिगां जोङो मैगं बायनानै लाग्रो दिनि दा नङाब्ला एसे मोना जायोब्ला मैगंआ जोबगोन ना बेखायनो बायनानै लाग्रो दिनि आंथ' बाया मादै ओमफ्राय बाजै मोना बायनानै लागोन दा नायदो नै रानिखाता बाजारा फुजायाव थांजोबनानै मानसिफ्रानो गैया मैगंआनो फानफैयाखै जोबोद खम आरोना बेबायदिल' जाया बाजारा एकदम बेवहाय बुंजोबखायो मैगं फाननाया दा नै मादै बाजै मोनहा लाइ मैद्रु लाबाय गामिनिफ्राय फानफैनाय जा थाजा थाजाखा जानोबो जोबोद गोथाव जायो फानसेयाव 10 थाखा आरोना आंबो बिदि मैद्रु मैलाखौ जि गोथाव मोनखायो दे नाथाय जोंना आइया दहाय मुला बायनानै लांखादोंना ओंखायनो आं लाला आरो नै मादैया थास' आथिं लाबावबाय थास' आथिंआबो खागोदानखासो जि थाजा थाजाखा थास' आथिंखौथ' बुंनांला आरोना जि गोथाव जाखायो ना गोरानल' मोनदेरबावदो नाथुर गोरान खाथियावनो दंखायो नै नाथुर गोराना ओमफ्राय नाथुरजों जाला आरोना ना गोरान नागिरनानै लांसै दा जोङो खेलायाव फैबाय बाजैया फैग्रोमोना गेलेनानै आपेल थाइनै मोनबायबो मालाय नै बावबो जागासिनो दङ साफोन खेला गेलेगासिनो मालाय बेवहाय आपेल फिथाइखौ लानो ना माबा दावदैखौ लानो मोनो थाइबाल' बेवहाय नाम्बारा 10था दङ जाखांबाथाय दावदै लानो ना आपेल लानो आरोना उन्दैफ्राथ' लब जाखागोन आपेलखौ बेखायनो थांखायासै खयबार गेलेखोथाय आंबो गेलेनायदोंमोन ओमफ्राय गैया आंना आनलाखिखा जाखांखायाखै गैखाया बेबायदि खेलायाव आं माब्लाबाबो जाखांहोनो हाखाया दे नाम्बार खमबाबो मा जायोथाय आंजों गोसो होनानै गेलेखाया नालाय 20 थाखा 30 थाखानि बाराबो आं गारखाया इन्ट्रेस्ट मोना आरोना आं बेबायदियाव थेवब्लाबो फैनाय नामै आं गेलेबाय एसे ओमफ्राय गैखाया जाखांखायाखै दा आंनि बिनानावफोर मादैनि फिसाजो आंनि बिनानावफोरा गेलेगासिनो दङ आपेलखौ लब जानानै लास्ट बाराव 50 थाखानि गेलेखांनानैसो खेनसे मोनबाय आरोना बावबो नै मालाय गेलेगासिनोथार गारियाव बोरैबा नांफ्लांबाथाय होनाया खम बुरजा मोनो साफोनखौ आंहा नैबेखौ एसे इन्ट्रेस्ट मोनो नाथाय आं सोनो हाया थेवब्लाबो आं गेलेनो मोजां मोनो आरोना बेखायनो आं 10 थाखानि गेलेबाय गंसेयावनो थाइसेबो गोलैया बारा गोलैबावो दे माबानि 6थाल' होयो जाहैदों मोनसेयावनो थाइनै गाहाम ओमफ्राय जोङो बिदेरनानै 7था मोनबाय आरोना आं बेखौबो हले खेननैसो आङो माब्लाबा सोफेरनो हाबाय थेवब्लाबो आङो दिनैहाय गेलेबावदों सोनो हायासै अब्ला लोगोफोर नायलांफाबाय थाबानो जाबाय दे जोंनि रुनिखाता बाजाराव जानाय मेलायाव मा मा गेलेग्रा खेला होदों आरो मा मा जाग्राफोर फानदों आरो बिसिबां मानसिफोर नुजाफैदों नायलांफाबाय थाबानो जाबाय मोनसेल'नो नों 6 7 लाबाय आङो फैयो होदो जानोसै लाकी नाम्बार जाग्रासै 6 7 लाबाय औ फैबावगौ आयै दा हमथागा नङा ओरैसो इदावदो ओइदा थांगौबायसो 7 8 जायो 7 8 बासन बर्तन गोबां थाथ' दले आरामनो खेनबेसे होयो खेननै होयोना आयं बिसिबां नांखो नांबायना जा जायो गोमाबाय 10 थाखा जागोन दा
हरदो मोनसे आयं दालाय जि Isa kung diri, ulam man diri ta. Para na nga diri. Kaya di sa ako mo. Nay ja. Oh, bila sini. Ang snip sila ako nung नोंबो जागोन जुलाफिखौ माबायदि खालामो नायलाय लोगोफोर ना बेखौ नोंबो जागोन नैखौ sini खाबो जुलाफि बानायनाया नायदो मासै न'आव बानायनानै जाबाय थायो रोङालै अ आ इ उ लिरबाय था दीपिका उआ लिरबानो जायोनो जुलाफिया मोनथियो दा बुराबो गैला ना लांजोबबाय आयौ एसे गोबाव जाबावगोन दा जाना थांसै सा जाखांजोब्बाय गुरबा गुरावसो सोमो स्निबा स्नियावसो सोमो ना नै बे जानो हाया जुलाफिखौ बे जाया दा जोङो न' फारसे फैफिनबाय लोगोफोर जोङो लामायाव मुर्थि गारनो लांनायखौ लोगो मोनबाय नै ना नुलालै दा फुजा नायग्राफोरखौ मा खोमसिलायबाय नै बिनानावफोरानो फुजायाव थांनो होननायखाय लानानै फैबाय आरोना दिनैहाय नायथोंसै होननानै अब्ला लोगोफोर आङो बेखिनियावनो दोनथ'नो सानबाय बाय बाय